खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै क'क्राझाराव ड्राइ डे फोसावबाय। बिसायख'थिनि भट आजावनाय आरो फिथाइ फोसावखालि ड्राइ डे फोसावदों। फोसावनाय बादिब्ला फैगौ 7 एप्रिलनि बेलासिनि 5 रिंगानिफ्राय 9 एप्रिलनि बेलासिनि 5 रिंगासिम 4 घन्टासिम बन्द थागोन। 4 मे बिसायख'थिनि फिथाइ फोसावनाय सानखालिबो ड्राइ डेनि गोहोमा गोग्लैगोन। बे ड्राइ डे फोसावनायखौ जुदि मानिनानै सोलियाब्ला आयेन सिफायगिरिनि हेंथायै आसाम आबगारि खान्थि आरो बिसायख'थि खान्थिनि जोहै गोख्रों एक्सन लानो थाखायबो फोसावदों जिल्ला खुंथायनिफ्राय। आसाम पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय मुकलमुवायाव आसाम पुलिसनि हान्जाया रायजो नाङैनो सोलिबाय थानाय ड्राग्सनि फालांगिरिनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनानै गासै 7 सुबुंखौ हमनो हादों। गपन सुत्रनि दैदेननाय पुलिसनि मोनसे दोलोआ बालिकुसि गामियाव सासे रमजान आलीनि नखराव सिग्रोमनानै बिनिफ्राय मोन 18था हेर'इनजों आबुं कन्टेनार, गांसे प्लास्टिकजों आबुं हेर'इन आरो नोगोद 16,270 रांबो बोखांनो हाबावदों। बे जाथायजों सोमोन्दो थानाय रमजान आली आरो बिनि बिसि आरिफि बेगमखौबो पुलिसआ एरेस्ट खालामदों। बेराफारसेथिं पुलिसनि हान्जाया आरो गुबुन दाबसे जायगायाव सिग्रोमनानै लारकुसि ओनसोलनिफ्राय 61.15 ग्राम सन्देह गोनां हेर'इनफोरखौ बोखांनो हाबावदों आरो बेजों लोगोसे बे जाथायजों सोमोन्दो थानाय फारियै रुबुल हक, आयन आली आरो रकिबुल मुंनि 3 दायनिगिरिखौ हानो हायो। बिधानसभा बिसायख'थिया खुंजानो थाखाय गेजेराव 11 दिनल'सै। बेखौ नोजोर बोनानै नखर मन्त्रि अमित शाहआ साननैनि दावबायनायजों आसामाव फैनानै गुवाहाटीनि मोनसे बिजेपिनि गेदेर रेलियाव बाहागो लादों। गुवाहाटी सोहोरनि आर्य बिद्यापीठ गेलेग्रा फोथारनिफ्राय नेपाली मन्दिरसिम बे गेदेर रड श'खौ लानाय जायो। बे रड श'आ जागायखांनायनि उनाव मिरुनि मन्थ्रिफ्रा जयै बिजेपि दोलोनि दैदेनगिरिफोरजों जयै सावरायलायो। बेराफारसेथिं बेरेखा दोलोनि दैदेनगिरियाबो 29 मार्च एबा दिनै आसामाव सफैगोन। कंग्रेसनि नेशनेल प्रेसिडेन्ट मल्लिकार्जुन खरगेआ लखिमपुरनि नावबैसायाव खुंजानो गोनां मोनसे कंग्रेसनि गेदेर बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लाफैगोन बिथाङा। गोबां मिरुनि मन्थ्रिफ्रा बिसायख'थिनि थाखाय आसामाव दावबायफैबावगोनखौ मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला मिरुनि मन्थ्रि राजनाथ सिंह, महाराष्ट्रनि गिबि मन्थ्रि देवेन्द्र फडणवीस आरो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआबो एप्रिल दाननि गिबि खालाराव आसामाव फैनो हागौ होननानै खौरां मोननाय जादों। बङाइगावआव सासे सुबुंनि जिउ गैयै देहाखौ बोखांनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला बङाइगावनि ककिला 2 नं सालाबिल खरसे फुख्रियाव गोजावनानै थैनानै थानाय थासारिनिफ्राय बोखांनो हादों। बे थैनानै थानाय सुबुंखौ दुलुंगियानि कमलेश्वर राय होननानै सिनायथिनो हादों। जायगानिनो सुबुंफ्रा दैयाव गोजावना थानायखौ नुनानै पुलिसनो खौरां हरनायनि उनाव जाथायथिलियाव थांनानै पुलिसआ बोखांनाय खामानिखौ जागायजेनो। नाथाय बे फुख्रियाव माबोरै थैखो बेनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै पुलिसनि सिग्रोमनायाबो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानायखौ नुनो मोननाय जादों। बेबादि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों पुलिसआ बङाइगाव रेलवे जंक्सनाव गोबां लाख रांफोरखौ बोखांनो हादों। खमैबो 3,99,500 रांखौ सासे निखिल कुमार मुंनि सुबुंनिफ्राय हमनो हादों सिआरपिएफनि हान्जाया। बिसायख'थिनि थाखाय बिसायख'थि फोसावदिं मेलाव राजखान्थिनि हिंसायारि जाथाय। कंग्रेसनि बारग' एमएलए प्रानेश्वर बसुमतारिया बिजेपिनि मावथिखौ गाग्लोबनायनि अजद दैखांदों। नुदुवा बियाबनि बिसायख'थि फोसावदिंनायाव जादों बे हिंसायारि गाग्लोबनाय जाथाया। जेराव बे गाग्लोबनाय जाथायाव कंग्रेस दोलोनि मावथिफोरनि गाग्लोबनायाव बिजेपिनि 4 मावथिफ्रा जोखोम जानायनि खौरां मोननाय जादों। बिजाथिफ्रा जोबोद गोख्रोङै फाइट होदों। दिनै जों बिजेपिजोंबो गैला। बिजेपिजों खुनु एलायन्स गैया। जोंना एलायन्सआ 26सिममोन, नाथाय 26नि उनाव एलायन्स गैया। दिनैनि इलेक्सननि उनाव एलायन्स गैया। दा फैगौ गभर्नमेन्टआ सोर जायो सोर जाया जों बेखौ बुंनो हाया। खिन्थु इउपिपिएलआ 7टानिफ्राय 8टा सिटआ दिनै देरहानायनि मोनसे पिक्सारा एसे क्लियार जाबोदों आरो दिसफ्राव जि गभर्नमेन्ट दागोन जोंनि सापर्ट नङाबा गभर्नमेन्ट दानो हानाय नङा बेबायदि मोनसे कन्डिसन फैदों। अब्ला जोङो बै समाव बिटिसिखौ जों जुदिও बिटिसिआव दा पावाराव गैयाब्लाबो दिसपुरनिफ्रायनो बिटिसिखौ जोङो कन्ट्रल खालामहरबाय थागोन। हाग्रा महिलारिनि गभर्नमेन्टआ जोंनि मदद नङाबानो गभर्नमेन्ट सालायनो हायै बायदि मोनसे अबस्था। जों बायरायावबो गेलेदों जिहेथु जों बिजेपिजों एलायन्स गैया। जों बिजेपिनि एगेन्स्टआव फाइट खालामगोन ना बबाव खालामगोन तामुलपुराव बिश्वजित दैमारिनि हेंथायै आरो गरेस्वराव आरो बेनिफ्राय जोङो टंलायाव आरो बेनिफ्राय ओजोंहाय बरसला आरो बेनिफ्राय जोङो ओजोंहाय गहपुर आरो बकसयगाव आरो बिजनि बेवहायबो डाइरेक्ट बिजेपिनि एगेन्स्टआवनो जों फाइट खालामगोन। বিপিএফ দলৰ প্ৰেচিডেণ্ট হৈ মই বিটিচি বাসী ৰাইজলৈ এটাই অনুৰোধ যে আমি যিহেতু সকলোই মিলি পেলাই আমি এই বিটিচি অঞ্চলত বসবাস কৰি আছোঁ। সকলো জাতি জনগোষ্ঠী, সকলো শ্ৰেণী ৰাইজ, সকলো ধৰ্মীয় লোকসকলক মই এটাই আহ্বান
যে আপোনালোকে সকলোৱে BTCৰ উন্নতিৰ স্বাৰ্থত, BTCৰ শান্তিৰ স্বাৰ্থত, BTC একতাৰ স্বাৰ্থত আপোনালোকে আমাৰ BPF দলক সহায় কৰক যে BTC উন্নয়ন হ'ব লাগে, BTCত মানে শান্তি বসবাস কৰিব পাৰিব লাগে। ইয়াৰ স্বাৰ্থত মই সকলো জাতি জনগোষ্ঠীকে অনুৰোধ কৰিছোঁ।